दा बरो राइडार एसके बड' ब्लग मिनिया मिस्टार मिनिया नोंखौ मिनिनानैनो थैहोगोन आं। ओमफ्राय नार्जारी ब्लग नोंसोरखौ साला जावसिजोबगोन। अनजाग्रा रायजो राजा नोंथांमोन, दिनै फिन गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावबाय। आं मैयाहाय मोनसे भिडिअ' होदोंमोन। बे भिडिअ'आनो जाबाय जेनाखि सासे पुलिसा सासे आयं बुरैखौहाय नाख्लायनाय, आरो बिनि फुरा भिडिअ' क्लिप दं आरो ससियेल मिडियायावहाय दायो गोख्रैयैनो भाइराल जागासिनो दङ। मानो बियो बिराद इनाय जादों आरोना बेफोरबायदि खामानि मावनाया। बे पुलिसा बर' नंगौना नङा आं बेखौबो मिथिया, आरो माखासे इउटुबारफोरखौ आङो नुनो मोन्दों बिनि सायाव रावबो भिडिअ' लाबोआखै। ओरैनोबा एसे एसेयावनो भिडिअ' लाबोयो, नाथाय माखासे आं गोबां इउटुबारफोरखौहाय बिनि सोमोन्दैहाय खोथा बुंनाय नुवाखै दिनैसिमावबो। बेनिखायनो आङो बे भिडिअ'खौ बानायफिननाय जाबाय, आरो नोंथांमोननि आङो जोबोद अनसायनाय मोन्दों। नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनांगोन। नोंथांमोना बे भिडिअ'आवहाय आंखौ गोबां सापर्ट खालामदों आरो गोबां अनसायदों। बिनि थाखाय आङो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। आरो बिनिफ्राय लावसिन आङो भिडिअ' क्लिप वाट्सएपआव हरदों आङो सासे लोगोआ। आङो बेखौ नोंथांमोननो स्क्रिनाव सलायनानै देखायलांगोन, नोंथांमोना बेखौबो नायलांबानो जाबाय। मा बर' मानो लेंबाय थादों, मानो फैबाय थादों? नोंसोर दरमा मोनदोंना? नोंसोर दरमा मोनदोंना? सरखार मोनदोंना? केमेरा थुलसि, केमेरा थुलसि, हा? हल्ला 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 क्यों किसका? बेबायदिनो जादोंमोन जाथाया। माने जोङो बयबो मिथिगौ जोंनि गामियाव हाबहाबैहाय बेवहाय बिजि थुनायनि सोलिगासिनो दङ। मैयाबो जों गामियाव थांदोंमोन होननानैहाय आङो न'निफ्राय खिन्थाहरदों, आरो जों गामिनि सुबुंफोरजोंहाय गोबां नांलायलांदों जाहैदों बेफोरबायदिनो। ओमफ्राय भिडिअ' खालामलांदों, ओरैबायदि खोन्थाहरदों आंनोहाय। माने आंबो रायजो राजाफोरखौ बुङो, बिसोरो भिडिअ' खालामबायबा जोंबो केमेरा दैनो दाबाव। केमेराया जोंनि सम्पति, बिसोर आखाइ होनो मोन्थाय गैया केमेरायावहाय। जों गावबा गावनि सम्पति केमेराया। बिसोरो नोंनि मबाइलखौ, नोंनि केमेराखौ बिसोरो आखाइ होनो जेबो मोन्थाय गैया। नोंसोरबो भिडिअ' लाखि, नोंसोरबो भिडिअ' खेबनानै ला, बिसोरो मा बुंदों, सोर फैदों, बिसोरनि महरफोरखौ लाखि। गिनाङा रावखौबो दानि दिनावहाय। राव थिखां, आवाज हो, बयबो ज' जा। आं बेखौनो रायजो राजाफोरनिसिम खावलायो। माने बेबायदि बिजि थुनायजों गोबां मानसियानो सोरबाबाया पेरालाइस बेमार जाना थाबाय, सोरबाबाया ओरैनो बिसिनायाव उन्दुसोनानै थाबाय, सोरबाबाया सानाय सुनायजों गोब्राब जानानै थाबाय, आरो सोरबाबाया जिउ गोमाबाय। बेबायदिनो अनेक जाबोगासिनो दङ। बिराद रिएक्सन जायो बे बिजिया। माने बेफोरखौ जोबोर जस्ति होआब्लाबो मोजां आरोना आंनि बायदिब्ला। माने जायफ्रा लानो गोसो बिथांमोना लाथों, आरो जायफ्रा गोसो गैया बिथांमोना दा लाथों। बेफोरबायदि बुंब्लानो जायो। गामियाव फैनानै बेबायदि हमख्रा जोबोर जस्ति खालामनायाथ' एसे आयेन बेरेखायै खालामनाय बायदि जायो। माने जोख्रुब नाख्रेबलाबो बेखौ खालामथारगोन बेफोरबायदि जायो। दायो ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव हिस्ट्रि फरायनो मोनो। मसेनि आमोलावहाय बेफोरबायदि गोरिब सुबुं मानसिफोरखौ लाङै राजाफ्रा लाङैहाय आथिङाव जिनज्रि, गोदोनायाव जिनज्रि, आखाइयाव जिनज्रि खानानै खामानि मावसोमोमोन, थुसोमोमोन, बेबायदिनो हाबा मावहैयोमोन। बे हिस्ट्रिखौ नाहरनोब्ला थिग बेफोरबायदियानो फैफिनगासिनो दं होननानैहाय रोखायै गोजानै नुहुरो आरो। आङो बेखौनो नोंथांमोननिसिम फोरमायहरनो सानो। आरो चिरां जिल्लानि सिङाव थानाय जोंनि खैला मैला एरियायावहाय मोनसे हा गोसोम होननाय दङ। बे हा गोसोमावहाय दा पिकनिक स्पट बानायबाय होननानै आङो खोनानो मोन्दों। आरो साथाम साब्रैसो इउटुबारफोर दङ, नोंसोरखौ होख्रेमजोबगोन आं साला। जोंनि बड'लेण्डनि हाखौ नोंसोरो गुबुननि नाम दोनजोबगोन, नोंसोरखौ जावख्रेबजोबगोन आं। पिकनिक स्पटआव जुदि खालामाथि नाम दोन्दोंब्ला सोलायखा गोख्रै हा गोसोम दोन, जावख्रेबजोबगोन आं। नङाब्ला साला गावनि जायगानि हाखौनो नोंसोरो गुबुन हारिनि नाम होनानै फाननो नागिरो। बियो जानांगौ हा गोसोम, खालामाथि नङा, हा गोसोम जानांगौ बियो जोंनि हा। बे जोंनि बड'लेण्ड बिटिआर बड'लेण्ड एरियानि हा गोसोम, बियो खालामाथि नङा। मा खालामाथि साला। दा बरो राइडार एसके बड' ब्लग मिनिया मिस्टार मिनिया नोंखौ मिनिनानैनो थैहोगोन आं साला। नोंसोरो बेफोरबायदि एक्सप्लर खालामनाया साला मा गुबुन हारिनि नामसो दोननानै एक्सप्लर खालामदोंना। ओमफ्राय नार्जारी ब्लग
नोंसोरखौ साला जावसिजोबगोन आं नामफोरखौहाय बेफोरबायदि दादों नोंसोरो इदिट खालामनानै होखा गोख्रैनो खालामाथि नङा बियो जोंनि हा जों बर'नि नाम जानांगौ हा गोसोम गोदोबो बिदिनो जादों आसामा हा गोसोम नामसोमोन मिथिबायना जारिमिनाव फरायब्ला मोनगोन नोंसोरो क'क्राझारा खेंख्राझारसोमोन दा गुबुन हारिनि नाम जाजोब्बाय गुवाहाटिया गयहाटिसो होनना बुङोमोननो मिथिबायना जोंनि आबै आबौमोना खोन्थाबोयो दा बेफोरबायदि गुबुन हारिनि नाम लानानै गाबज्रिनाङाब्रा बे जोंनि जायगा बियो जोंनि हा गोसोम एसे साननानै नायब्रा भिडिअ बानायनायनि सिगां एसे रिसार्च खालामग्रो बाथ्राफोरखौ बबे रावा हासायाव हाबगोन बबे रावा बर'आव फैगोन थख' थख' खालामनानैहाय आं बुंहरबाय आं नोंसोरखौ रस्टिं खालामथ'ले उनाव खनसे नुबावोब्ला हले जावगोन आं बेबायदि बुंनाय नुबावोब्ला बे पिकनिक स्पटनि नामखौ सोलायनोसो नोंसोर इउटुबार साब्रैया साला खालामाथि होननानै मुंख'ग्रोनाय खोनादों आं नोंसोरखौहाय बियो हा गोसोमसो जानांगौ हा गोसोम हाजो जोंनि हा गोसोम पिकनिक स्पट चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय हा गोसोम हाजो भुटान बर्डार बेफोरबायदि नाम दोन बेखौहाय खालामाथि नङा खालामाथिया जोंनि राव नङा हा गोसोमासो जोंनि राव बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय जै बर' हारिनि जोंनि हारिया जिउ लावथों दा आङो जायगा सोलायनानै बेयाव दंफैनो लोगोफोर नोंथांमोननो एसे देखायहरनायसै आं टेरेसाव दङ बेनो ओरैहाय बिल्डिं दङ सिगां आङो बेयावनो थानानै खामानि मावदोंमोन जेब्ला आङो इउटुबार नङामोन अब्ला आं बेयावनो थानानै खामानि मावदोंमोन आरो बेबायदि लामाया दंफां स्राय स्राय गोजा ओमफ्राय बे बिल्डिं गोजौआवहाय बिबार गायजोब्बायनो ओरैहाय नोंथांमोना नायनो हागोन